खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद सिरियासलि आरो जोबोद दुखुनांथाव आपडेट शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन जोबोद दुखुनांथावना आरो बिखा खामथावना आरो लोगोफोर फार्स्टआवनो आं नोंथांमोननो नैबे जोबोद दुखुनांथावना मोनसे जाथाय जानाय बे जाथाय जानायनि ससे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोगोन। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो बिनि उनाव बे जाथाया बहा जादों मा गामिनि बबे जिल्लानि आरो मा मानसि आं नोंथांमोननो गासैबो फोरमायगोन। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो। माखौ मबा जानाय बिबा मासो मबा बारा गोबाव जायाखै बारा गोबाव जाखायाखैनोले मानो गाखोफायो दालाय ट्रेक्टरफोरावलाय गाखोबानो जायोले नङाले आरो दाइफोरा फिसाथार इसोरो दाइफोरा फिसाथार इमान फिसाखा सलायग्राखौ बेलेग लाबाबो जायोमोन। Ih, ganapin bar kami lagi. Macam gitu tu. Orang suruh giblis bermuat apa kumbida. Boleh coba. Masih boleh ramu kalau. Muat apa orang bida. भिडिअ क्लिपाव बेयाव जोबोद दुखुनांथावना आरो बिखा खामथावना नुदों नुवासै। दा बेवहाय माखासे सुबुंफ्रा बुंदों जोबोद उन्दै होननानै बुंदों। बेयाव खोनानाय बायदिब्ला बे जाय भिडिअ क्लिपाव माखासे आइजोफोर बा माखासे रायजोफ्रा बुंदों जे सालायग्रायानो बिराद उन्दै होननानै बुंदों। माने ट्रेक्टरखौ जाय सालायदोंमोन बे सालायनाय ड्राइभारा उन्दै जाहैदों। बे उन्दै मानसिखौ मानो सालायहोनांगौ दा बेफोरबायदि गोबां दुखुनांथावना आरो दा बेवहाय सानै मानसिमोन सासेया मुस्लिम जाहैबाय आरो सासेया बर'। ओमफ्राय जायगाया जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला बा डिमाकुसि ओनसोलाव भेरगाव खाग्राबारि होननाय एरियायाव जादों आरो बे जाथाया बे दुखुनांथावना मोनसे जाथाया। तो जोबोद दुखुनांथावना आरो हालेवबाय थानाय समावनो बेफोरबायदि जाथाया हरखाब जानाया साननो गोनां। दा बेखायनो जों बयबो सांग्रां थानाया मोजां। बोथोरा माब्ला समाव मा जायो बबे समाव जोंनि जिउआव मा फैयो जिउआ मानसिनि जिउआ थास'लायनि दै दा रावबो मिथिस'वा माब्ला समाव माब्रै गोमोरलाङो। दा बे सुबुंफ्रा नै हालेवदोंमोन बेसाराफोरा हरखाबै बेफोरबायदि जागोन होननानै सोर मिथिगौमोन। बेखौ नुनानै जोबोद दुखु मोनबाय। फेसबुकआव गोबां शेयार जालायगासिनो लोगोफोर बे मोनसे दुखुनांथावना जाथाया। दा नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बे बबे जायगा आरो बबे गामिनि। दा बेवहाय नोंथांमोना बेसेबां दुखु फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो। आरो जायफोरा दिनै हालेवबाय थानाय समाव ट्रेक्टर बेलथायनानै जे रुंसारि जाबाय बै सुबुंफोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगो रायजोआव आलो गोजोनै सहैनो हायो। तो लोगोफोर बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोदोंमोन। तो बेवहाय माबाफोर नोंथांमोना बुंनांगौ दंब्ला बा दुखु फोरमायनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायनो हागोन। तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे लोगोफोर टाटा बाय बाय।